गलाघाटनि रंजाली नगर जयन्तीपुर उरियाम घाटाव खुंनो गोनां रुफाथि मायथाइ फालिथायखौ मोनसे सावरायमेलनि गेजेरजों खुंफुंबाय। गुदि बर' थुनलाइ आफाद एबसु आबोब इउबिपिअ आरो दुलाराय बर' हारिमु आफादनि हेफाजाबजों बड'सा क्लाब आरो केके बर' लाइब्रेरिनि बानजायनायाव थांनाय 15 मे खालि खुंफुंनाय जायो। बे हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'जों लोगोसे बिकेडब्लिउएसि इएम प्रदीप स्वर्गियारी, एमपि कामाख्या प्रसाद तासा, बेजों लोगोसेनो एमएलए बिश्वजित फुकन, बिकेडब्लिउएसि लेङाइ गाहाय खुंगिरि रमिय नार्जारी, बिटिआरनि इएम सुजल सिंह आरो गोबां माननि आलासिफोरा बाहागो लायो। मख'नो गोनांदि बे हाबाफारिनि लोब्बायैनो बड'सा क्लाबनो होनाय जिम आरो रंजाली नगर खुंगा लाइसिखौ बेखेवनानै होयो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। बेनि अनगायैबो रंजाली नगर जयन्तीपुराव गोजौ थाखोनि आलासि न' लुफुंनो 1 कोटि आरो गलाघाट जिल्ला बाथौ गुथुमनि मावखुलि लुफुंनो 50 लाख रां अनसुंथाइ होनो खोथा होयो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। আজি ইয়াত প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া আহিলে। এই অঞ্চলত যথেষ্ট সংখ্যক বড়ো জনগোষ্ঠীৰ লোক আছে। কেৱল বড়ো বুলিয়ে নহয়, সকলো জনগোষ্ঠীৰ লোকৰ মাজত তেখেত অহাক লৈ ব্যাপক উৎসাহ আছিল। তেখেতে খুব সুন্দৰকৈ ৰাইজক সম্বোধন কৰিলে, মই ধন্যবাদ জনাইছোঁ। আৰু তেখেতে এই অঞ্চলৰ এটা বাথৌ থানচালিৰ বাবে 50 লাখ টকা আৰু গেষ্ট হাউচৰ বাবে 1 কোটি টকা আগবঢ়োৱাৰ প্ৰতিশ্ৰুতি দিছে। মই তেখেতক ধন্যবাদ জনাইছোঁ আৰু এনে ধৰণৰ সহযোগিতাই অঞ্চলটোক আগুৱাই যোৱাত সহায় কৰিব। गलाघाट जिल्लानि उरियामघाट रंजाली नगर जयन्तीपुराव दिनै बे ओनसोलनि बर' माहारियारि आफादफोर जेरै बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, खौसेथि बर' सुबुं आफाद, दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद आरो दुलाराय बर' हारिमु आफाद आरो गुबुन गुबुन माने आफादफोरनि दैदेननायाव मोनसे जर'खा मेल जानानै थाङो आरो बे मेलाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा मानगोनां प्रमद बर' बिथाङा गाहाय आलासि महरै नुजाफैयो आरो काजिरङा लोकसभा समस्तिनि मानगोनां एमपि कामाख्या प्रसाद तासा बिथाङाबो नुजाफैयो आरो जोंनि सुरबथार समस्तिनि मानगोनां एमएलए बिश्वजित फुकना नुजाफैयो आरो बिश्वजित फुकन बिथांनि दैदेननायजों बिथाङा होनाय आइजें आलानि गेजेरजों जों बाहाय बड'सा क्लाबनि न' जोङो जिम मोनसे बेखावनाय जायो प्रमद बर' मानगोनां बिथांनि आखाइजों आरो बेवहाय मोनसे जि जर'खा मेल जादों बे मेलाव बे ओनसोलनि रोजा रोजा माहारियारि आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि सुबुंफोरा बाहागो लादोंमोन आरो बेवहायनो बाहागो लानानै जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ बिथाङा जिहेतु बे ओनसोलाव फैनाया गोबाव जाबायमोन आरो बिथाङा बे ओनसोलनि रायजो राजानि माखासे आन्थर्गाथिनि बिथिंखौ नोजोर होनानै उरियामघाट बे रंजाली नगर ओनसोलाव मोनसे 1 कोटि रांनि मोनसे आलासि न' लोगोसे बे आलासि न'आवनो गोबां माने गुबुन गुबुन माने खाबु गोनां मोनसे न' लुनानै होनाय बाथ्राखौ बिथाङा फोसावदों आरो बेनि लोगोसे आरोबाव मोनसे गोजोनथाव बाथ्रा जे गलाघाट जिल्ला बाथौ गौथुमनि गाहाय थानसालि बा बिसोरनि मावखुलिखौ लुफुंनो थाखाय बे सुरबथार जिल्लानि उरियामघाट खाथि खाला बे गलाघाट जिल्ला बाथौ धोरोमनि गावसोरनि हायाव लुनो थाखाय 50 लाख रां बिथाङा फोसावबावदों। बेयो मोनसे गोजोनथाव बाथ्रा। बेनो लोगोसे सिसुपानियावबो बा गलाघाट समस्तियाव बिथाङा 1 कोटि रांनि दिनै आलासि न' बाथौनि बेखावना होबाय होननानै बिथाङा फोरमायदों आरो बिथांनि जि नुजाफैनाय बेनि थाखाय बे गलाघाट ओनसोलाव थानाय बर' माहारियारि आफादफोर आरो रायजो राजा थोजासे रंजानाय मोनदों, गोजोननाय मोनदों आरो बिथांनिसिम जोङो बे ओनसोलनि जानानै बा बर' कसारि काउन्सिलनि जानानै आं साबायखर लासियो। गोबां आलासि दङमोन, गोबाङानो बाहाय जोंनि डेपुटि चिफ रमिय नार्जारीखौ लानानै बिटिआरनि इएम सासे आरो गुबुन गुबुन आलासिफ्राबो बाहागो लादोंमोन। आं मिजिंथियो बिथांनि बे नुजाफैनाया जोंनि थाखाय बे आन्थर्गाथनि बा इनफ्रास्ट्राक्चार बानायनायल' नङा, गुबुन गुबुन बिथिङावबो जोंखौ थुलुंगा होदों होननानै आं आसा खालामो। आं मिजिंथियो बिथांनि बे माने समाजनि बिथिङाव जा बिथांनि जे सानस्रि हारिखौ जि जौगानायनि बिथांनि जि भिजन बेफोरखौ आं साबायखर जासियो।